आमथेखा बाजाराव आरो लोगोसे क'क्राझारनि सेरफांगुरिनि नाराबारियाव बे मोननै जायगायाव इन्सिडेन्ट जादों गुलि गावनाय क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लायाव। दा बे मोननै जायगायाव जि मोनसे दुखुनांथाव लोगोसे सिनाय मोनै दुथांफोरनि बा बे मोनसे गाग्लोबनायानो होनना बुंनांगोन। बे जि जाथाय बे जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोथौयै आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। थांनाय 3 मासनिफ्राय 6 मासनि सिगां जोंनि ओनसोलाव बेबायदि गुलि गावनाय बेबायदि माखासे क्रिमिनेल इन्सिडेन्टफ्रा जादोंमोन आरो जायनि थाखाय दाय गोनां आरो दाय गैयै सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो जाय दाय दङ बिथांमोनखौबो गुलि गावनाय जादों, जाय दाय गैया बिथांमोनखौबो गुलि गावनाय जादों। जों मालाबाबो लुबैया जोंनि जायगायाव एनादार बेयाव ब्लाड सेड गुलि बारुद बेयाव हाथियारनि मोनसे थासारि जानायखौ जों लुबैया। आरो आमथेखानि जि इन्सिडेन्ट बे इन्सिडेन्टखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा पुलिस बिफानखौ आसाम सरकारखौ जोङो हम डिपार्टमेन्टखौ गोख्रोङै जोङो दाबि खालामदों जे बिनि सायाव गोख्रों तदन्त जानांगौ, दायनिगिरिखौ हमनांगौ आरो दायनिगिरिया आयेन बायदियै साजा मोननांगौ। जायफोरा बेबायदि इन्सिडेन्टखौ खालामदों, जायफोरा बेबायदि जाथायाव इनभल्भ, आं खावलायगोन बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टआव आरो जोंनि ओनसोलनि पिसनि इन्टारेस्टआव जिहेतु मोनसे सुक्ति जाबाय, सुक्तिनि उनाव जिहेतु जोङो गासै संग्रामनि नामाव जिखिनि जोङो हाथियार लादोंमोन बे हाथियारखौ जोङो गथायबाय आरो बिनि उनाव जोङो जोंनि ओनसोलाव हाथियारनि कुनु बेबायदि थासारिखौ जों लुबैया। आरो जि बे आयेननि हाथियार लानानै जाय बेक्तिफ्रा जाय सुबुंफोरा बेबायदि हाबाफारिखौ मावबाय थादों बिथांमोनाबो संयम जानांगौ आरो बे लामाखौ गारनांगौ आरो फारसेथिं दायनिगिरिनि सायाव प्रसासना बिनि सायाव एक्सन लानांगौ। आं बे बाथ्राखौ गोख्रों रावजों बुंदों। दा बबे इन्सिडेन्टखौ सोर खालामदों आरो मानो खालामदों बिनि सायाव कुनु दासिमबो मिथियाखै। बिनि सायाव स्ट्रं सिम्बोरगावनि जि नाराबारिनि जाथाय आरो चिरां जिल्लानि आमथेखानि जाथाय बिनि सायाव स्ट्रं तदन्त जानांगौ, आं बेखौ खावलायबाय। गोजोन्थों।